Hi friends, Realme 3 गोदान मबाइला इन्डियायाव ओंखारबाय। दा नों गोनो गोथो जागोन Redmi Note 7 Pro मबाइल बेबो गोदान ओंखारबाय। जुदि दा नों मबाइल बायनो सानदोंब्ला जोबोद गिदिर गोनो गोथो जागोन। Redmi Note 7 Pro लानो ना Realme 3 लानो? बे भिडिअनि गेजेरजों आं बे गंनै मबाइलनि फाराग खोन्थागोन। माबे नोंथांनि थाखाय मोजां जागोन, माबे गंसेया साबसिन होनबा लोगोफोर गोबां जाहोन दं। Realme 3 आबो मोजां खालामदों आरो बेबायदिनो गोबां जाहोन दं। Redmi Note 7 Pro खौबो मोजां खालामदों। नाथाय नोंथांनो बबे मबाइला मोजां जागोन बिनि डिटेल्स स्पेसिफिकेसन नायनायनि उनाव गावनो गाव सायख'ना बायनो हागोन। नोंनि थाखाय बबे साबसिन? गोबाङानो केमेराखौ मोजांनि थाखाय बायो आरो गोबाङानो बेटारिखौ गोबाव थांनायाव बायनो हास्थायो। अब्ला आं भिडिअनि जोबनायाव बबेया साबसिन जागोन बेखौ आं खोन्थागोन। अब्ला फैदो बे गंनै मबाइलनि सिङाव मा स्पेसियेल मोनो एबा दङ नायनोसै। अब्ला लोगोफोर Realme 3 नि बयनिख्रुइ सिगांसिन बिनि हाइलाइटखौ नायोब्ला Realme 3 आव मोनगोन 6.2 इन्चि फुल स्क्रिन। बेयो जाहैबाय HD+ डिसप्ले। HD+ माने 720p डिसप्ले। 720p डिसप्लेआव एसेबां मोजां मोननाय नङा, नाथाय थेवब्लाबो मोजां थिक थाक सोलिनो आन्था जायो। आरो बेजों लोगोसे मोनगोन 13+2 मेगापिक्सेल बेक केमेरा, Helio P70 अक्टा-कोर प्रसेसर मोननाय जागोन। Helio P70 प्रसेसरा जोबोद पावारफुल प्रसेसर। PUBG माबा माबि हेभि खामानियाव मोजां जायो। बेयो जोबोद मोजां प्रसेसर। बेजों लोगोसे Realme 3 आव मोनगोन 4230 mAh गिदिर बेटारि। गुबुन फारसे Redmi Note 7 Pro आव मोनगोन 6.3 Full HD+ डिसप्ले। बेखौ जों बुङो 1080p डिसप्ले। बेजों लोगोसे 48+5 मेगापिक्सेल बेक केमेरा जायखौ Sony IMX586 सेन्सर बेयाव मोनगोन। Snapdragon 675 प्रसेसर होदों आरो 4000 mAh गिदिर बेटारि मोननाय जागोन। दानिया फैदो लोगोफोर बिनि डिटेल्स आरो रिभिउ खालामनायनि डिटेल्स आरो स्पेसिफिकेसनाव मा खम मा बारा मोननाय नायनोसै। Realme 3 नि अजना 175 ग्राम्स। बिल्ड क्वालिटियाव बियो एसे फावसायनाय जाबाय मानोना Realme 3 आव मोनगोन प्लास्टिक बडि आरो सिगांनि डिसप्लेआव गरिल्ला ग्लास प्रटेक्शन, नाथाय मा नाम्बार बेखौ मेनसन खालामनो होआखै। बिनि गुबुन मोनसे Redmi Note 7 Pro खौ नायोब्ला बेयाव मोनगोन 186 ग्राम आरो बिनि बिल्ड क्वालिटिखौ नायोब्ला उन सिगां गरिल्ला ग्लास 5 प्रटेक्शन मोननाय जायो। प्रटेक्शन हिसाबै Redmi Note 7 Proआ सिगांसिन आरो साबसिन। दा बे गंनै मबाइलनि अपारेटिं सिस्टेमखौ नायोब्ला नुनो मोनगोन गंनैबो मबाइला Android 9 एबा 5 बक्सनि सिङावनो मोनगोन। बेजों लोगोसे बेनि चिपसेटखौ नायोब्ला Realme 3 आव मोनगोन MediaTek Helio P70 जायखौ 12 नैन'मिटार टेक्न'लजि होदों आरो Redmi Note 7 Pro खौ नायोब्ला बेयाव मोनगोन Snapdragon 675 चिपसेट जायखौ 11 नैन'मिटार टेक्न'लजि होदों। जुदि नों प्रसेसर हिसाबै कम्पेयार खालामोब्ला Redmi Note 7 आ साबसिन एबा सिगांसिन मानोना बेयाव जोबोद मोजां प्रसेसर मोननाय जायो आरो बियो गोदानबो। इन्टारनेल स्टरेजखौ नायोब्ला Realme 3 आव 3GB आरो 4GB RAM मोनगोन आरो 32GB 64GB इन्टारनेल स्टरेज मोनगोन। आरो Note 7 Pro खौ नायोब्ला बेयाव मोनगोन 4GB आरो 6GB RAM। बेजों लोगोसे 64GB 128GB इन्टारनेल स्टरेज बेखौ मोनगोन। बेखौ नायोब्ला Note 7 Proआ सिगां जायो। दानिया फैदो केमेराखौ नायनोसै। अब्ला Redmi Note 7 Pro जोबोद सिगां आरो साबसिन मानोना बेयाव 48 मेगापिक्सेल Sonyनि IMX मोनगोन, नाथाय Realme 3 खौ नायोब्ला बेयाव बारा मोजां फट' लानो हानाय नङा आरो डिसप्लेआव एथबां मोजां फट' मोननाय नङा मानोना Realme 3 आव मोनगोन 30 मेगापिक्सेल f1.8 एपार्चार मानोना बेयो ल' लाइटआव मोजां जागोन आरो 2 मेगापिक्सेल डिप इफेक्टनि थाखाय मोनफागोन। Redmi Note 7 Pro खौ नायोब्ला 48 मेगापिक्सेल f1.8 बेबो ल' लाइटआव मोजां जायो आरो डिप इफेक्टनि थाखाय 5 मेगापिक्सेल मोनगोन। बिनि एपार्चारा 2.4। अब्ला जोबोद मोजां Redmi Note 7 Proआ। आरो सेल्फि केमेराखौ नायोब्ला Realme 3 आव मोनगोन 13 मेगापिक्सेल। बिनि एपार्चारा f2.0 आरो Redmi Note 7 Pro आव नायोब्ला बेयाव मोनगोन 13 मेगापिक्सेल f2.0। Note 7 Pro आव EIS मोनगोन भिडिअ रेकर्ड खालामनायाव, नाथाय Realme 3 आव EIS मोननाय नङा। भिडिअ रेकर्ड खालामनाय समाव Realme 3 आव भिडिअआ मावगोन। अब्ला लोगोफोर बे गंनै मबाइलनि गेजेराव बबे साबसिन? जुदि नों प्राइसखौ नायोब्ला Realme 3 नि प्राइसआ 11,000। बेयो जाबाय 4GB RAM आरो 64GB स्टरेज
आरो नट 7 प्र' बायोब्ला बेखौ मोनगोन 4GB रेम आरो 64GB इन्टारनेल स्टरेजखौ बियो 14,000। अब्ला लोगोफोर 3,000 बारा होनानै जोबोद मोजां पारफरमेन्स आरो मोजां बिल्ड क्वालिटी मोनगोन Redmi Note 7 Pro'आव। नोंथाङा Redmi Note 7 Pro'खौ लानो हागोन। नाथाय Realme 3 जाय 3GB रेम आरो 32GB इन्टारनेल स्टरेज बियो मोजां जागोन। दाम खमावनो मोनगोन बियो भेलु फर मानि। थेवब्लाबो Redmi Note 7 Pro'खौ लानाया फिउचारनि थाखाय जोबोद मोजां जागोन। जुदि नों बेखौ लायोब्ला 4-5 मान्थ्स जेबो प्रब्लेम मोननाय नङा। दा बे समाव बे मबाइलखौ रावबो कम्पानिया बेबायदि मोजां प्रसेसर पारफरमेन्स बिल्ड क्वालिटी होनो हायाखै। दासिमबो गोदान ओंखारनाय मबाइलफोरा Note 7 Pro'खौ जोख्लायनो हायाखै। अब्ला आं आसा खालामो बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम। एसेनोसै लोगोफोर, गोजोन्थों।